खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनायजों लोगोसे गोजोन बिलिफां समनि अननाय सिबिनाय आरो गाहाम हामलायथिखौ जासिहरबाय। दिनैनि बे भिडिअ'आ नोंथांमोननि गेजेराव मोननैसो गोनांथि खौरां लानानै फैदों। आसा खालामगोन भिडिअ'खौ जोबजासिम नायलांगोन। दिनै 13 एप्रिल 2022 गिबि खौराङानो जादों गोबां अखा हानायनि जाहोनाव आबादथिलिनि आबादा गाज्रि जानायाव माखासे आबादारिफोरा दुखु फोरमायदों। धेमाजि जिल्ला जनाय महकुमा रामदानदिपालीनि सिङाव थानाय बर' आरो बर्मन माखासे सुबुंफोरा मेगनाव मोदै आरो खाफालाव आखाइ हमनो गोनां जादों। गोबां नागारनो रोङै अखा हाबाय थानायनि जाहोनाव आबादथिलिया अखानि दैजों लोमसावजोबो, जायनि जाहोनाव ओनसोलनि मानसिफोरा सामब्राम गुफुर आरो बायदि आबादफोरखौ सेवलांजोबनायखौ नुनानै दुखु फोरमायदों। ओनसोलनि रायजो राजाफोरा आबादनि खहा जानायनि थाखाय सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोनफिननो अनसायनाय हास्थायदों। रुस आरो इउक्रेननि गेजेराव जानाय दावहाया 50 सान बारलांनो हमबाय, नाथाय दावहानि फिथायखौ दाबो मोनफुंनो हायाखै। दावहा जाबाय थानायनि गेजेरावनो इउक्रेननि सेक्रेट सार्भिसआ रासियानि हादोरगिरि व्लादिमिर पुतिननि खाथि सोमोन्दो थानाय इउक्रेननि बेरेखा दोलोनि गाहाय दैदेनगिरि भिक्टर मेदभेदेवखौ हमदों। रिपर्टनि बायदिब्ला भिक्टर मेदभेदेवआ इउक्रेनआव रासियानि हेफाजाबगिरि पार्टी फर लाइफखौ सामलायोमोन। क'क्राझाराव बिटिसि स्कलार्स, पिएइचडि, आइआइटि, एनआइटि आरो एमबिबिएसनि गुनगोनां फरायसा सा 179 फरायसाफोरनो 1 लाख आरो 2 लाख रांनि थुलुंगायारि रां अनसुंथाइ बावहरदों। सा 179 फरायसाफोरनि मादाव सा 18 आइआइटि फरायसाफोरनो आरो सा 34 एनआइटि फरायसाफोरनो, सा 57 एमबिबिएस फरायसाफोरनो आरो सा 70 पिएइचडि फरायसाफोरनो बे चेकखौ रानना होनाय जादों। गुनगोनां फरायसाफोरनो मोनफ्रोमबो जिल्लायाव बे चेकखौ फरायनायाव थुलुंगा मोननो थाखाय रानना होनाय जादों होनना फोसावदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। लोगोसे रंजालि बैसागु फोरबोनि मोजांसिन हामलायथि बयनिसिमबो बावहरनाय जाबाय। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। आरो लोगो मोनबावगोन गाबोननि गोदान मोनसे गोनां खौराङाव। एसेनोसै।